आंबो गोदो बिदिनो उन्दैनिफ्राय गेलेदों जे आंबो ट्रायलाव थांदों सायाव तो दिनै गथ'फ्रा फैदों जोबोद मोजां मोनदों आंबो दाब दाब जायगानिफ्राय फैनायखौ जाहाथे गावनि रोंगौथिखौ देखायथों जुदि सेलेक्शन जायोबा गावनि अपरचुनिटिखौ मोनगोन गथ'फ्रा जाहाथे बावहाय दिनै सेलेक्शन जायोबा जानायनि थानायनि गासिबो फेसिलिटि दं तो जोबोद मोजां तो आं लुबैयो जे बिदिनो फैबाय थाथों गथ'फ्रा आरो इयुनाव जोंनि जायगायाव दाब दाब जायगायाव बिदिनो ट्रायल्स बा एकाडेमिफोरखौ खुलिनांगौ बिराद इम्परटेन्ट बेनो बिराद गोनांथि जोंनि थाखाय गथ'फोरनि थाखाय आंबो बेबायदि ट्रायलाव थांफेरा दिनै आं फैदों दिनै चिरां दुवार क्लाबा जोबोद मोजां खामानि मावदों इयुन गथ'फोरनि थाखाय जेरै दिनै आन्डार 18 आरो आन्डार 23 सेलेक्शन ट्रायल खालामदों तो जोबोद मोजां गथ'फोरनि फिउचारनि थाखाय जाहाथे दाब दाब जायगानिफ्राय फैदों गथ'फ्रा बयबो गावनि रोंगौथिखौ देखायनो थाखाय तो बेनो बहुत मोजां प्लेटफर्म इयुन गेलेगिरिफोरनिफ्राय आंबो गोदो बिदिनो उन्दैनिफ्राय गेलेदों जे आंबो ट्रायलाव थांदों सायाव तो दिनै गथ'फ्रा फैदों जोबोद मोजां मोनदों आंबो दाब दाब जायगानिफ्राय फैनायखौ जाहाथे गावनि रोंगौथिखौ देखायथों जुदि सेलेक्शन जायोबा गावनि अपरचुनिटिखौ मोनगोन गथ'फ्रा जाहाथे बावहाय दिनै सेलेक्शन जायोबा जानायनि थानायनि गासिबो फेसिलिटि दं तो जोबोद मोजां तो आं लुबैयो जे बिदिनो फैबाय थाथों गथ'फ्रा आरो इयुनाव जोंनि जायगायाव दाब दाब जायगायाव बिदिनो ट्रायल्स बा एकाडेमिफोरखौ खुलिनांगौ बिराद इम्परटेन्ट बेनो बिराद गोनांथि जोंनि थाखाय गथ'फोरनि थाखाय गेलेगिरिफोरा जोंनिया दा क्वालिटिया अनेक खम दङ मानो होनबा जोंनियाव लाइक ग्रास रुट गैया जोंनियाव एकाडेमि मोजां गैया तो जोंनो बेखौ इमप्रुभ खालामनांगोन जाहाथे जोंनि एकाडेमि नांगोन दाब दाब जायगायाव जोंनो बहुत एकाडेमि नांगोन होनबासो कचिं मोननांगोन कचिं मोनबासो प्लेयारनि गेलेनाया इमप्रुभ जायो जाहाथे मोजां एक्सारसाइज मोजां प्रेक्टिस मोनबासो प्लेयारफोरनि गेलेनाय सब जिनिसानो क्वालिटियानो सोलायलाङो कचिं मोनबासो एकाडेमिनि थाखाय सोर दायथ' लानांगोन सानो सासे गेलेगिरि हिसाबै बुंनो थाङोबा आं रावनिबो गाज्रिनि थाखाय बुङा जाहाथे जोंनिया लाइक जोंनि आसाम फुटबल एसोसिएशन दं जेरै जोंनिया क'क्राझार डिस्ट्रिक्ट एसोसिएशन दं तो गोबां गिदिर गिदिर मानसि दं जोंनिया तो हानायखिनिखौ गिदिर गिदिर जोंना सारमोन दङ तो बिसोर जुदि दायित्व लायोबा बहुत मोजां जाहाथे जोंनो दाब दाब जायगायाव जाहाथे जोंनो इसिबांखिनिखौ नाङा जोंनो मोनब्रै मोनबा जायगायाव जुदि मोजां एकाडेमि खुलिनानै होनो हायोबा गथ'फोरनि थाखाय बिराद मोजां तो फिउचाराव गथ'फ्रा जुदि एकाडेमियाव थानानै दस्रा एकाडेमियाव जुदि थांनानै मोजां गेलेनो हायोबा फिउचारनि थाखाय अनेक मोजां आरो जायगानि थाखायबो बहुत नाम जायो जोंनिया जोङो नुनो मोनो कि बेफोरबायदि स्पर्ट्स एक्टिभिटिसखौ गारनानै माखासे लाइमोनफोरा गाज्रि एन्टि ससियेल एक्टिभिटिसफ्राव लोहाबनानै थायो बिसोरखौ मा मेसेज होनो सानो नोंथाङा मेसेजआथ' आंनि थाखाय बहुत दङ मानो होनबा आं बिदिखौ मोजां मोना लाइक नों जुदि स्पर्ट्स पार्सनबा बेफोरबायदि जायगायाव हाबनांगौ जेबो माबा गैया मोन्थाय गैया जुदि नों स्पर्ट्सखौ गेलेनो लुबैनानै जुदि नों फोथाराव फैयो मोनसे रिसपेक्ट खालामनांगौ जे फुटबलखौ जुदि नों फुटबल गेलेनो फैदोंबा बा दस्रा इभेन्टखौनो नों जुदि गेलेनो फैदोंबा गोसो होनानै गेले आजिखालि बेफोरबायदि स्पर्ट्सआवबो फिउचार दङ स्पर्ट्स जुदि नों मोजां क्वालिटि गोजौआव गेलेलांनो हायोबा अनेक फिउचारनि थाखाय बहुत मोजां जोंहा दिनै इउनाइटेड चिरां दुवार एफसिनि जानानै जेनाखि यां जेनेरेसन गोदान फुटबल गेलेनो जेन'बा गोजौ थाखोआव थांनो लुगैनाय बिथांमोननि थाखाय जोङो मोनसे सेलेक्शन ट्रायल लादों आरो बे सेलेक्शन ट्रायलनि फ्रायनो जोङो जोंनि क्लाबनि थाखाय आन्डार 18 आरो आन्डार 22 मोननै केटेगरियाव जों सेलेक्शन खालामनानै लागोन दिनै बे हाबाफारियावनो जोंहा भारतनिनो मुंदांखा इन्टारनेशनेल फुटबल प्लेयार हलिचरन नार्जारी बिथाङाबो फैनानै जोंखौ एनकारेज होफैदों आरो बिथांनिसिम आङो जोबोद गोजोननाय बावदों आरो जोंहा दिनै जेनाखि ट्रायल जानाय बाहाय आसामनिफ्रायल' प्लेयार्सफोर फैयाखै जोंहा आसामनि बाहेरानिफ्रायबो बेंगलनिफ्राय फैदों झारखन्डनिफ्राय फैदों मध्य प्रदेशनिफ्राय फैदों दिनै more than 550 around 600 यां जेनेरेसन फुटबलारफ्रा बाहागो लादों आरो जोङो जोबोद गोजोननाय मोनदों माबायदि नुदों सार
एक्सारसाइज खालामग्रा लाइमोनफोरनिफ्राय ट्रायलाथ' टेकनिकेल भाबै जोंहा कच दङ दैमालु बिथां दङ नायगोन सिनियर प्लेयार्स दं मनेस्वर बिथां आरो जोंहा हलिचरन नार्जारि बिथाङा सानसे थानानै सोरनि टेकनिकआ सोर मारै गेलेया बेखौ नायगोन आरो बिनिफ्रायनो सेलेक्सनखौ खालामनाय जागोन लकेल हिसाबै माबायदि पार्टिसिपेट खालामदों लकेल हिसाबै चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय 30% जोङो टटेल जुदि काउन्ट खालामोबा 30% प्लेयार्सबा बाहाय चिरां डिस्ट्रिक्टनिफ्रायनो दङ बाखि क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय 25 to 26% बेबायदि दङ बाक्सानि दङ अदालगुरिनि दङ आरो आसामनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय डिमा हासावनिफ्राय दं कार्बि आंलंनिफ्राय दं गवालपारानिफ्राय दं माने खुनु डिस्ट्रिक्ट गैया जे बाहाय दिनै पार्टिसिपेट खालामो बे ट्रायलनि उनाव ओरैनो मा थांखि लानाय जागोन बिथांमोननि जोंनि थांखिया जाहैबाय बिथांमोना जेब्ला ट्रायलाव सेलेक्ट जागोन जोङो बेखौ मोनसे केम्पआव दोनगोन क्लाबनि रेसिडेन्सियेल जोङो होनाय जागोन दा बाहायनो जोंनि कचनि आन्डाराव कचिं होबाय थानाय जागोन आरो जेनाखि इण्डियानि गिदिर गिदिर टुर्नामेन्टफोर जायो हमना ला रिलायन्स फाउन्डेसननि आन्डाराव लिग जायो इण्डियानि नोङो युथ लिग जायो जों बेफोरबायदियाव पार्टिसिपेट खालामनायनि थांखिखौ लानानै आन्डार 18खौ जोङो बानायनाय जादों आरो जोङो सिनियर टिमखौ जोङो खोब स्ट्रं एबार जोङो बानायनो नागिरदों आसाम प्रिमियार लिग फैगासिनो दङ आसाम प्रिमियार लिगाव जोङो चेम्पियन जानानै इण्डियानिनो जोंनि आइ लिग सेकेन्ड डिभिजन जोङो बाहाय एबार आगान होथारनो थाखाय जोङो साखाफारा खालामबाय थादों जोङो गोबां समावनो नुनो मोनो कि गामि ओनसोलफोराव माखासे लाइमोनफोरा बेफोरबायदि स्पर्ट्स गेलेनो नागारै एन्टि ससियेल एक्टिभिटिसफ्राव बिराद एक्टिभ जानानै थायो बिसोरखौ मा खावलायहरनो सारा दा बेखायनो स्पर्ट्सआनोखि मोनसे ओरैबायदि मेडियाम जायनाखि जोङो बेफोर एन्टि ससियेल एक्टिभिटिसनिफ्राय जोङो डाइभार्ट खालामनानै दोननो हायो बिनि थाखायनो जोङो फुटबलनि एक्टिभिटिखौ जोङो गामि सिङाव थानानैबाबो खोब जरदारै जोङो बारायहोबाय थादों एवारनेस लाबोबाय थादों बयखौबो दिनै नाय जायगानिफ्रायनो एटलिस्ट 300-400 जन नोङो यां जेनेरेसनफोर फैनानै बाहाय पार्टिसिपेट खालामफैनाया नोङो गोरलै बाथ्रा नङा बिथांमोनहा नङामोनबा जोङो दिनै प्रग्राम लायामोनबा बेलेग जुदा आननेसेसारि खामानिफ्राव एंगेज जानानै थागौमोन दा बेबायदि जोङो बिभिन्न एक्टिभिटि जाबाय थायोबा आंहा मोनसे फोथायनाय दङ कि यां जेनेरेसना जायफोरनाखि गाज्रि आखुफ्राव गाज्रि हाबाफ्राव नांथाबनानै दं बिथांमोनहा मोजांनि फारसे आवगायबोबाय थागोन होनना फोथायनाय दं गोजोन्थों दिनै प्रमद बर' सारनि दैदेननायाव जेनाखि जोङो नायबाय थादों बिभिन्न स्पर्ट्सनि सायाव जेनाखि मावनाय बिथां सारनि जेनाखि मावनाय जोङो खोब थारमाने बाख्नायनांगोन मानो होनोबा ISPL खुंदों जोबोद मोनसे जोंनि गेजेराव जोंनि बड'लेण्डनि ओनसोलाव बा आसामावनो मोनसे रिभुलेसन लाबोनाय बायदि जादों आरो जोंहा सन्तोष ट्रफि जोङो खुंनानै थांबाय माबानिफ्राय थांनाय बाराव इण्डियानिनो नोङो मोनसे गिदिरथार देरसिन ट्रफि बेहायनो गवा फैदों बिराद गिदिर स्टेटफ्रा बाहाय फैनानै गेलेफैदों बाख्नायलांदों लोब लोब रायजोफ्रा थांनानै नायदों बिनि उनाव जोंहा नै दुरान्ड काप जानो थांगासिनो दं क'क्राझारावनो बेथ' जोबोद गिदिर इभेन्ट जानो थांगासिनो दङ जोंना ISL टिमफोर फैगोन आइ लिगनि टिमफोर फैगोन माने बेफोरखौ जेब्ला नायो स्पर्ट्सनि बिथिङाव माने प्रमद बर' सार दैदेननाय जेनाखि गभर्नमेन्ट बियो जथेस्थ'खिनि खामानि मावगासिनो दङ दासिमबो बिटिआर हालामाव बिदि फुटबलनि जिखिनि पार्टिसिपेट जानाया गोबां जानानै थांबाय बिटिआर हालाम हिसाबै माबायदि इमप्रुभ जादों इमप्रुभमेन्टआथ' जोङो नुबाय थादों दा जोंनि इउनाइटेड चिरां दुवार FC क्लाबखौबो बुंनो थाङोबा बेफोरनिनो मोनसे प्रडाक्ट बेफोर एक्टिभिटिनिनो जोङो थांनाय बाराव आइ लिग सेकेन्ड डिभिजन क्वालिफायाराव गादों बाट जोङो वान अफ दा थारमाने पार्ट अफ आइ लिग सेकेन्ड डिभिजन जोङो आगान होजेननो हादों मोनसे दा बिनिफ्राय नेक्स्ट स्टेपाव जोङो थांबावगोन दा बेफोरनो आरो मन'बिर बसुमतारी आन्डार 19 इण्डिया टिमाव दा सेलेक्ट जानानै दङ दा बेफोरो मोनसे गावनिबो नाजानाय प्लास मोनसे गभर्नमेन्टनिबो नाजानायजों थारमाने मोनसे जोंनि गेजेराव गेलेनायनि जेनाखि मोनसे आबहावा बा मोनसे बाताबरन बियो सृष्टि जादों होननानै आङो सानो